नै आदा गुथाला गुथाल मा जाखो नोंहा गुथाल आबा गुथाल मा जाखो नोङो गुथाल सिखारलाय मा जाखो मा जादों गुथाला मा जाखो बिहा मा खालायनाय नोंसोर गुथालजों जों जेबो खालायाखै जा खालायनांगौ नोंनि फिसाज्लायानो फैनानै खालायदों जोंहा जेबो दाय गैया बेयाव मा बुंदों नोङो मा खालायदों बियो मा खालायनाय बियो मा खालायाखै होननानै बुङो नोंनि फिसाज्लाया बेयाव फैनानै बारहुंखाखौ बेसेबा गोनना हमफैनानै बेसेबा सौदों आरो बुदों गाग्लिदों बुदों सौदों बुदों आंनि फिसाज्लाया गुथाला ओरैबायदि बुदों बारहुंखाया थैलायलांसिगौमोन आं गैयामोनब्ला मा बेखौनोथ' बुंनाय आंनि सिगाङाव बुंग्रे मा जामारनाय थारमाने आंनि फिसाज्लाखौ मा दायनि थाखाय बियो फैनानै बेफोरबायदि बुफैदों आंनो फिनाय नांगौ दा फिनायखौ नों होदो नोंनि फिसाज्लाया फाग्ला जाखौ ने मा जाखौ मानो बुफैनांगौ जाखौ बियो बारहुंखाखौ दाय गैया दस गैयानो मानो बुफैखौ फाग्ला नामा बियो फाग्ला बुं मा जामारदों बुं आंनि फिसाज्लाखौ दाय गैया दस गैया मानो बुफैदों बियो आं खिन्थु पुलिस रिपर्ट खालायखागोन खिन्थु एफआइआर खालायगोन आं एफआइआर आंनि फिसाज्लाखौ बेबायदि बुफैदों बियो आयै एसे सिरि थानाय आदानि कन्डिसनखौ बुथ'नाय आदाया दा हुसानो गैया मानसिया नों मा एसेबां बेफोरखौ बुंगासिनो एफआइआर खालायब्ला खोथाया गाज्रि जागोन बेफोर पुलिसखौ माने गेजेराव लाबोदों नोङो दे आं बुजिबाय बियो नांज्लायदों बिना एसे खर'फोरा गाज्रि जानानै दङ बियो बुजिस' हायाखै मिसआन्डारस्टेन्डिं जादों नाथाय बेबायदि होननानै मानो गोग्लैना थाखो बियो गुथाला मानो गोग्लैनानै दङ नोंसोर बुदों बिखौ मायबा मोनसे खालायदों बिजों मायबा मोनसे गोरोन्थि खालायदों नों बिजों खालायबा मा गुथालखौ जुदि आङो बेटजों बुवामोन नङाब्ला आंनि फिसाज्लाया थैसिगौमोन आं दा सोरखौ नायगोन आं आंनि फिसाज्लाखौसो नायनो ने नोंनि बे फाग्ला फिसाज्लाखौ नायनो नोंनि फिसाला फाग्लाखौ मानो नायदों आं आंनि फिसालाखौ नायगोन बेनिखायनो आंनि फिसालाखौ बासायनो थाखाय बेखौ बेटजों खर' बुनानै होदों मिथिबाय मा नों बेबायदि माबायदि खालायनो हागौ नों बेटजों बुदों मानसिखौ आरो बेबो खर'आव होमब्लालाय माथो बुवाब्लालाय माथो बुवाब्ला मा आंनि फिसालाखौ थैनो होनांगौ आङो मेगन सिगाङाव थैनो होनांगौ आंनि जायगायाव गुबुन बिमाया थानायब्लाबो बेबायदि खालायखागौमोन गावनि फिसाज्लाखौ गिबियावनो बासायनो नाजाखागौमोन मिथिबाय दाखुनि आखायाव आरो नोंनि फिसाला दाखुसो जाबाय फाग्ला जाबाय बियो हाबिला नों खोथाफोरखौ मोजाङै बुजायना बुंबायना आब' रंजालिनो औ आं बुंबाय खोथाफोरखौ आब' रंजालि नों एसे मदद खालायना होबावथारदो हाबिलाखौ बेखिनिखौ मदद खालायनानै नायनानै होथारदो औ आं बुजिदों र' माबा दा जायखिजाया हाबिलाया आंनो थफादो हस्पिटालाव गासैबो क्लियार जाजोबगोन नोंसोर जेबो टेनसन लानाङा आबो जेबो प्रब्लेमथ' मोननाय नङा जेबोथ' जानाय नङा जाया जेबो जाया आरो आं दङना जेबो जाया नों खालि आंनो थौल' नों जेबो गिनाङा जेबो टेनसन लानाङा हाबिला नों सैथोआव दङना नों जेबो गिनाङा नोंखौ जायफोर बेबायदि आलाय सिलाय खालायनानै नोंखौ बेबायदि होखारहरदों नोंखौ बेफोरबायदि खालायदों बिसोरबो सानसे फस्थायगोन नों बे रिपर्टखौ लानानै बिसिनाव थांनानै देखायहैब्लानो जाबाय नोंखौ बेबायदि होखारहरदोंना बिसोरबो बुजिथों गावसोरनि गावबा गावनि गोरोन्थिखौ मा खालायदोंमोन नोंजों नों थां ओमफ्राय थांनानै माबोरै रिपर्टखौ लानानै फै ओमफ्राय आदामोननाव थांगोन नोंखौ दोनना फैगोन आं रिपर्टखौ लानानै फै औ फै गोबाव खालायनांला रिपर्टखौ दिनै नांगौबा दिनै थांनांगोन थाबनो फै औ आब' थौ होमब्लालाय साला बे बुरिखौ लोगो मोनदों मोजाङानो जादों बियो साला गावनि न'खरनि मानसिफोरखौ मोजां होननानै दुगाना लाबाय थायोना दिनै गोसो गैयाबाबो हाबिलानि साइड जानानै बेसेबा खोथा खोनासंहरनि र' बे बुरिखौ साला खुदै गजासे बेखौसो लोगो मोनलायबाय माहाय अबाव थांनो नागिरदों ओइ थांनि र' ससे बा नोंसानि मानसिफोराबो माबादे आरो बुंनांगोन गथ'खौ आलाय सिलाय खालायनानै नोंसोरबो बैयाव थांहां बैयाव फैहां बेरायगासिनो दे आरो जेबो टेनसन गैयालासिनो गथ'खौथ' आलाय सिलाय होखारहरबायानो न'निफ्राय हाबिलाखौ बेखौनो होखारहरलायनांगौ आरो नोंसा गुबुन राहा लामाबोथ' थाबावो होखारसो हरबाय होमबा नोंसा मानसिखौ आलाय सिलाय माथो बुला बुसि खालायनानै बेसेबा बोला बोसि खालायनानै न'निफ्राय सिथ्लानिफ्राय लामानिफ्राय बोस्रिं खालायना बोला बोथा खालामनानै माथो होखारहरदोंनो मानसिखौनो बुद्रु बोदोंनो माथो खोनादों आङो मानसिफोरा बुंदों नुदोंनो माथो आथिं आखाइ हमना बोथ्रोद माथो बुला बुसि जोला जोसि खालामनानै बेबायदि आलाय सिलाय अयथासार खालामदों नोंहाय नोंसा जोंहा हाबिलाखौ आयु नोंसा फाप नांगोनहाय गान्थि फाप नांगोन बे आरो बिमा बिफा गैजारोङि गथ'खौ बेफोरबायदि नोंसोरो हाबा खालायनानै बेफोरबायदि होखारहरदों फाप नांगोनहाय नोंसा गान्थि आयु खारग'वा
होखारहरनायालाय न'निफ्राय नांलायनानै होखारहरदों आं होखारहराखै होनना बुङा थेवबो आबै हाबिलाखौ बेबायदि आलाय सिलाय बुला बुसि बोथ्रोद खालामनानै बेबायदि माबायाखै र' बेबायदि होखारहराखै नांज्लायनानैनो बेबायदि खुगाजों खुगानो जादों बेबायदि आखाइफोरखौ थिखांनाय जायाखै दायखौ मावखांनानै दा बुङाबा जागोन नामा खालायाखै होननानै खालायखादों दे मानसिफोरानो नुथारदों नोंखागौखौनो नोंसोर दा खुगाजों ओरैनो बुंफ्लाबानो जागोन नामा गोथां थगायबानो जागोन बुंफ्लाबानो जागोन नंथारगौ ने नुथारदों ने गुथालखौ बेबायदि खालायनायखौनो नुथारदों ने बेबायदि खालायाखैहाय सोरथो बुंनाय एसेबां नंखाय खोथाखौ नंखाय मानिबा मेगनजोंनो नुथारबाय नंखाय बेन जाथारबाय बे हाबा जानायखौनो बेबायदि आलाय सिलाय खालामनानै होखारहरथारबाय होनबा नोंसा लाखिनो गोसो गैयाबाबोथ' कर्टफोराव थांनानै माबा मोनसे खालायनो हागौमोन ना रायज्लायनो हागौमोन बिदि होनना मानसिखौ बेबायदि बुनानै होखारहरनांगौ होनबा बिदि सानथाराखैमोन आं गुथालखौ नोंसानि थाखाय जोंहासो बेसे बाथ्रा खोनासंनांगौ जादों मिथिबाय नोंसाबो हौवाया होखारबाय बिमाय जानानैलाय मानोथो नोंसा लाखिदि साननैसोखौनो होना बेसे बाथ्रा खोनादोंनो बेसे बुंदों आंखौसो खोथाफोरखौ आंहासो बेसे बाथ्रा खोनासंनांगौ जादों खारखोमादों बुङालासिनो माथो जाखो बुरै बखिसैमोन माथो दालाय माथो खुगाया बन्द' मोजांसो मोनदों आङो बेबायदि खालायनायखाय आं ओरैनो सायावसो बुंखादों नाथ' आं हाबिलाखौ मोजां मोनो आरो नाथ' आं नोंसोरखौ मोजां मोनो नोंसाखौबो मोजां मोना हाबिलाखौबो मोजां मोना जादों मोजाङानो जादों नोंसोरनि न'खरफोरा बायला बायसि जाजोबदों मोजाङानो जादों बांद्राय देखायोमोन ना खारदों हाबिला गोजानावनो खारदोंबा हामगौमोनहाय फैफिनामोनबा साला मोजांसो मोनो आं जोंफोरनि गोजानाव जाना थांनायखाय नङाब्ला बिमायाबो हाबिला मायबा हरनो माबा मानो बेफोरखौसो बखिबाय थायोमोन दा गोजानावनो थांबाय मोजां मोनथारदों आं होखारजादों बिबो सालिया गिनाय मोनसिदों आं मिथिगौ आं प्रेगनेन्ट नङा नाथाय थेवबो गिनाय मोनसिदों आं माब्ला ओंखारगोन माब्ला मोनगोन रिपर्टखौ हाबिला आब' रंजालि ओंखारबायना रिपर्टआ ओंखारबाय मा ओंखारदों आब' माबोरै खिन्थालाय मा ओंखारदों गिनाङा दे नों बुंनाय बायदिनो ओंखारदों आं बुंदोंमोन ना सैथोआव थाबोला गिनो नाङा होननानै जेबोखौबो रिपर्टआ नोंना नेगेटिभ ओंखारदों दे नों प्रेगनेन्ट नङा नंगौ माने आंथ' मिन्थिखागौ आं प्रेगनेन्ट नङा होननानै थेवबो माने बेफोरबायदि रिपर्ट ओंखारनायावबो जेनेबा नेगेटिभ ओंखारबाय आं बेखौनो बिराद रंजाबाय नङाब्ला आंखौसो दाय होदोंमोन ना आं मिन्थिखादोंमोन ओजोंबो प्रब्लेम जाखादों होनना बुंखादों थेवबो खेबसे बे हस्पिटालावबो नायनायखाय गोसोखौ सान्थि मोनबाय दे क्लियार जाबाय आं प्रेगनेन्ट नंमारा होननानै क्लियार जाबाय दा नों बेबोथ' जोंना जेनेबा क्लियार जाबाय नोंबो प्रेगनेन्ट नंला गोरोन्थियावनो नोंखौ माबाया नोंनि जानो गोनां हौवाया बेबायदि खालायबाय दा गोरोन्थि मावबाय होननानै नोङो रिपर्टखौ दा लाना थांदो रिपर्टखौ बिसोरनि सिगाङाव देखायहैनानै नोङो मोजां जाफिनदो आरो बिसोरजो माथो गाज्रि जाबावनो जा खालायदोंमोन नोङो निमाहा होबानो जाबाय मानसिया गोरोन्थि खालामफ्लांखायो हाबिला गोरोन्थिखौ माब्लाबा खेबसे सुद्रायनो चान्सबो होनांगौ बेथ' नंगौ आब' नाथाय आं बे मानसिखौ निमाहा होनो हानाय नंला खोमा आब' आंजों अयथासार खालायथारदों आंखौ फोथायथाराखै बियो एसेबां बुंसेयावबो आंखौ एसेबां माबोरैबा खालायथारदों न'निफ्राय होखारहरदों आरो एसेबां गाज्रि बुंथारदों आंखौ बिनि रायनाय रावा बिनि फंसे सोदोब मा राव बुंदोंमोन मा बाथ्रा खोथा बुंदोंमोन गासैबो आंनि खोमायाव रिंखांगासिनो आब' माबायदि आं बावगारनो हानो बियो मा बुंदोंमोन आंखौ मा रायदोंमोन माबायदि होखारहरदोंमोन फंसे सोदोब आंहा गासैबो खोथाखौनो आंहा गोसोआव दंजोबो बेथ' नंगौ बिनानाव थेवबो नों हायोबा खेबसेखौ निमाहा होनो नाजादो आरो गोबावबो जाबाय दिनै रिपर्टखौ नेनायावनो आंहाबो नाइट डिउटियावबो फैफिननांगोन गथ'आबो ओंखाम संनाबो होबोनांगौ आंहा रुवाथियाबो दिनै फैयानो गोबाव जाबाय थांदिनि आं थांफिननोसो गोसो गैलामोन माबायदि बुंदों बे आब'नि सिगाङाव थांला होननानै नाथाय दा जुदि आङो थांफिनाबो रनिया दुखु मोनलायगोन ओरैनोबो रनिखौबो बयबो दुखु होयो रावबो गावनि असे मानसि गैया खानाबो जाबाय हारसिं गथ'खौ लानानै थादों दा आंबो जुदि आरो जेबो खोन्थायालासिनो खारखोमानाय बायदिसो जागोन जुदि बेनो जेबो बेनाव थाङालासे जुदि आङो ओंखारलाङो थांनायानो दे खेबसे नङाबा रनिया दुखु मोनलायगोन आरो बेखौबो नायै गाबोन फैसिगोन आं दिनै सानसेखौ थाथानसै थौदो बिनानाव आब'
बेनिफ्राय नैबे रिपर्टआव नोंनि ब्लाडखौबो लादोंमोन नालाय रिपर्टआव गोबां नोंनि ब्लाड ग्रुप मायबा ग्रुप नोंनि हिमग्ल'बिन दंना गैया आरो माबाफोरा माबायदि दङ प्रेसार हिमग्ल'बिन बेनिफ्राय इउरिक एसिड आयरन केलसियाम बेफोरनिबो रिपर्ट ओंखारजोबदों नों खर' गिदिंबाय थानाय होननायखायबो बिराद उइकनेस दङ होननानै बुंदों आरो नोंखौ थैबो खम दङ होननानै बुंदों बे रिपर्टआव गासिबो दंजोबो क्लियारनो नोंनो मा नांगौ जादों मा प्रब्लेम जादों नोंनि देहायाव मा जानांगोन बेफोरखौ बेनि माने मानो जादों बेफोर गासिबो दंजोबो मिथिबायना नोङो दा जानायफोरखौ एसे खाजाफोरखौ मोजां खालायबानो जाबाय नोंना दुरबल जानायखाय उइक जानायखाय केलसियामबो गैया थैबो गैया आयरननिबो खमि जादों बेफोरनि थाखाय नोंना खर' गिदिंनाय दुरबल बेफोर जाबाय थादों नों दा जानायखौ एसे मोजां खालायदो औ आब' थै गैया थास' गोसोमफोरखौ जा बे दुदालिफोरखौ जा थास' गोसोमा बिराद मोजांखा फाथ्रिलेवा खिफिलेवा ना मा बुङो नोंसिनिखौ मा बुंबा जोंफोरनावथ' फाथ्रिलेवाबो बुङो खिफिलेवाबो बुङो बेफोरखौ जा बेनिफ्राय दंसोयोना मायबा मायबि बेबायदि आयरन गोनां बुस्थु थालिरफोरखौबो जा लकेल बेदरफोरखौबो जा खुसिया ना मागुर बेफोरखौ दाउदैफोरखौ जा गाइखेरफोरखौ लों बेफोरखौ जा एसे नङाब्ला माब्लाबा आरो बेबायदिनो नोंखौ प्रब्लेमाव खोख्लैलायगोन बे नोंनि खर' गिदिंना गोग्लैनायानो नोङो दा बेबायदि खर' गिदिंना गोग्लैयामोनबा एसेबां प्रब्लेमबो जानाय नङामोन ना आगोलनिफ्रायनो देहाफोरखौ एसे गाज्रि मोनबाय थाबोला खर'फोर गिदिंबाय थाबोला दुरबल मोनबोला खेबसे सरकारि हस्पिटालाव नायजाहैनांगौ फ्रियावनो ब्लाड टेस्टफोरखौ खालायना होयोना आरो 100-200 थांबाबो जेबो नङा बेफोरखौ खालायना लानांगौ नोंसोरो मानसिफोराबो नङाब्ला देहाया मा जाना थायो मिन्थियाना औ आब' दा जुदि नों खर' गिदिंनाबो गोग्लैनाय नङामोन बेफोरबो दिनै जानाय नङामोन औ आंनिबो गोरोन्थि आंहाबो आगोल एसे दा बेबायदि जाबाय थायोमोन थाङासैबो नालाय दा आंहानो प्रब्लेम जाबाय आरो दे जायखिजाया थौदो नों बुस्लायसै बुजायनोबोथ' हागौमोन एसेबां सादों खर'आ नोंनि फिसाज्लाया खोथा खोनासंग्रा नङा आं जुदि बिखौ खोथाजोंल' बुजायबाय थागौमोन आंनि फिसालाखौ आं नुनाय नङामोन थैसिगौमोन बियो खोथाया मा जाग्रोदो बुंग्रो आंनि सिगाङाव नोंनि फिसाज्लाया मा जाहोननि थाखाय आंनि फिसाज्लाखौ बुनो फैदों खोथाया मा हनै आदाया सिरि मोनबाय आदा गुथाला सिरि मोनबाय हनै गुथाल आबा सिरि मोनबाय नोङो सिखार आबा सिखार बेसे गिदोंमोन आङो नों मा खालायफैदों बेफोराव सिखार थौ न' आं जाय खामानिखौ मावनो फैदोंमोन बेखौ मावग्रोनोथ' आंखौ आरे सिखारनोनो हाया मोनथारबाय माथो बारहुंखा ओइ पाप्पिनि फिसा बारहुंखाखौ नागिरफिनग्रा अबेनि बारहुंखाखौ नागिरफिनग्रालै नों थैसिगौमोनसो आंनि आखायाव इसोरनि अननायाव नों बासिफिनबाय मिथिबाय एबार खेबसे नोङो आंनि फिसाखौ आखाइ होनो फैबावनाय नोंखौ बुथाराबा आंनि मुङाबो रितु नङा बुथारगोन आङो आंनि फिसाखौ आखाइयाव होबावलाय नोङो सुकुरमोनाव नों बासिफिनबाय गोदान जिउ मोनफिनबायदि बेखौनो रंजा हनै सिखारबावदों आरो फैबावनोसो नागिरदों आबा नों आंनि खोथाखौ खोनासंग्रो बेनिफ्राय थौ माबारै खोनासं आंनि बाथ्राखौ मोजाङै हाबिलाया प्रेगनेन्ट नङा हस्पिटालनिफ्राय नार्स सासेया रिपर्टखौ लाना देखायफैदोंमोन मा औ हाबिलाया प्रेगनेन्ट नङा रिपर्टआ सोलाय सोल' जादोंमोन बे खालि हाबिला बर' मुंनि 2 पेसेन्ट फैदोंमोननो बै सासेनिखौसो देखायदोंमोन जोंहानि हाबिलानि पेसेन्ट जोंहा हाबिलानि रिपर्टखौ देखायनो गारै बै सासे हिन्जावनि रिपर्टखौसो देखायदोंमोन बेनिखायनो बेबायदि मिस्टेक जादों मा नों थार खोथा बुंमारदों बाबा औ बेनो थार मा रायज्लायखोमादों बिसोरो ओइ खिन्थागोन ना ने आं पुलिस लिंनांगौ नों सोर आंनि न'आव फैनानै बेफोरबायदि दावराव दावसि बुला बुसि मानो खालायफैनाय पुलिस लिंनांगौ नामा औ आबा नों मिस आन्डारस्टेन्डिंआवनो नों गोरोन्थि खालायफ्लांबाय नों हाबिलाखौ बेबायदि होखारहरबाय दा हाबिलाखौ नागिरनांसिगोन माबार बेसो जोंफोरनि खामानि नांज्लायनाया जोंफोरनि खामानि नङा हाबिलाखौ जेसेबां थाबागौ माबोरै नागिरदो अबाव थांदोंबा बियो आं एसेबां गोरोन्थि माबायदि मावनो हागौ आं हाबिलाखौ एसेबां सक खालायदोंमोन नंखायखौनो बे एसेबां आंनि सिगाङाव गाबदोंमोन आथिं हमलायदोंमोन आंखौ नङा होननानै नाथाय आं फोथायासै आं माबायदि एसेबां सेल्फिश जानो हागौ आं हाबिलानि खोथाखौ मानो खोनासङासै रिपर्टआ जोंहानाव दं नामा औ रिपर्टआ नेगेटिभ हाबिला बर' आरो हासबेन्डनि मुङाबो नोंनिनो थौदो हाबिलाखौ नागिरहैनोसै मा केस मा सिरि रायज्लायखोमाबाय थादों बिसोरो मा जामारदों आसलथे थारैनो मा जामारदों ओइ बुंगोन ने पुलिस लिंहरनांगौ सरि आं बारहुंखाखौ सरि बुंग्रोनांगोन अन्थाव बाथावनो आं ओरैनो बुगारबाय बेखौ आरो एसेबां गाज्रि खोथा आं माबायदि साननो हागौ आरो बारहुंखाखौ आं बेबायदि सानदों
थै आं मा सामारनाय आं फाग्लासो जाबाय नामा एसेबां गाज्रि खोथा आङो माबायदि साननो हानाय आं हाबिल आरो बारहुंखानि बागै थै गावखौनो मुगैनायसो मोनबाय आं बारहुंखा अन्नानै आंखौ निमाहा होदो फंबाय निमाहानि खाबिल दंबावो नामा नोङो निमाहानि जयग दंबावो नोङो मानसि सासेखौ बुनानै निमाहा बिगोन निमाहा बिबानो नोङो निमाहा मोनगोन सानदों नामा मानसिखौ बुबा बुनानै नोङो सरि आंखौ निमाहा हो आगै होननानै बुंब्लानो निमाहाखौ मोनगोन नामा नोङो गोरोन्थिखौ मावखांनायनि उनाव आं मोनथिगौ बारहुंखा फंबाय आगै आं निमाहानि खाबिल नङा जयग नङा नाथाय आंखौ निमाहा हो आं बिराद गिदिर गोरोन्थि खालामफ्लांबाय बिराद गिदिर मिसआन्डारस्टेन्डिं जादों मा खालायदों आं फाग्ला आङो बुजिख'नो हायाखै सानस'नो हायाखै प्लिज आंखौ निमाहा हो आगै फंबाय आं नोंजों बेबायदि खालायनामोन सरि आदा आंथ' नोंखौ निमाहा होगोन नाथाय खोथाया मा जामारदोंमोन नों एक्सुवेलि मा जामारनाय मानो बेबायदि खालायदोंमोन मायबा खोथाथ' दङ नङाबाथ' नों बेबायदि खालाया मा खोथामार फंबाय आं गासैखौबो खोन्थाजोबगोन मिन्थिबायना दा आंनाव सम गैया आं गासैखौबो खिन्थाजोबगोन फारि मा जादोंमोन जास्ट नों दा थाथ'ल' आंखौ नों निमाहाल' हो आं हाबिलाखौ नागिरनो थांनि सरि दे आगै